हेलो गाइस वेलकाम बैक टू नार्जार एडुकेशन चैनल दा नोंथांमोनखौ जोंनि नार्जार एडुकेशन चैनलाव फिन बरायफिनबाय दिनै समाव जों माने भइसनिनो जों माने माखासे कनसेप्टफोरखौ क्लियार खालामनो थाखाय लाबोफिनबाय दा जोंनि सिगांनि भिउवार्सफोर दंबा नोंथांमोना जोंनि भिडिअसखौ नायफिननो थाखाय माने खावलायहरफिननाय जाबाय दा जियानो जा जों माने दिनै भिडिअखौ फिन जागायफिननोसै आरो नोंथांमोना जोंनि गेजेरजों कनसेप्टफोर क्लियार जादोंबा दा जोंनि बे चेनेलाव थाबाय था दा नेक्स्ट नायनोसै जों सिगांनि भइसनि एसे फोरोंखाबाय दा बेनि नेक्स्ट क्लासनिफ्राय जों माने फोरोंगोन नायनाय दाना एनबि एक्टिभ भइसनिफ्राय पेसिभ भइस खालामनायाव प्रिन्सिपाल भार्बखौ पास्ट पार्टिसिपल फर्मआव लिरनाय जायो आरो प्रिन्सिपाल भार्बनि सिगाङाव टु बी भार्बनि फर्मफोरखौ बाहायनाय जायो दा पिभि जों मा होदोंमोन 3 होदोंमोन नङा होमबा जायाव जोङो दान फोरबायदि जायखिजाया जों बेबायदि माने माखासे सेन्टेन्सफोरखौ जों PV3 फोराव माने बाहागो खालामदों दा बेफोर बाहागोफोरखौ जों माने प्रिन्सिपाल भार्बफोरखौ जों पास्ट पार्टिसिपल जायखौ जों PV3 पास्ट पार्टिसिपल फर्म दा बेवहाय जों लिरनाय जायो होनना बुंदों दा बेयाव लिरनानै जों माने टु बी भार्ब बे टु बी भार्बखौ जों बाहायनाय जायो दा बेयाव जों एम इज आर वाज वेयर बेफोरबायदि भार्बखौ जों माने माखासे बाहायनो गोनां भार्बफोरखौ बाहायगोन बेवहाय दा बेनि दारै जोङो लिरगोन एम इज आर वाज वेयर बेफोरबायदि भार्बफोरखौ जों बाहायनानै जों बेयाव लिरगोन दा नेक्स्टआव नाय अबा प्रेजेन्ट टेन्सनि बाहायनाय आरो पास्ट टेन्सनि बाहायनाय आरो माने फिउचार टेन्सनि बाहायनाय मा बाहायजायो बेयाव माबायदि फ्रि भार्बफोरखौ नांगौ दा बेनि बागै जों सावरायगोन दा प्रेजेन्ट टेन्सआव नाय प्रेजेन्ट टेन्सआव बाहायजाग्रा फ्रि भार्बनि महरफोरा मानो नैया एम इज आर बिं बेफोरखौ जों प्रेजेन्ट टेन्सआव बाहायगोन प्रेजेन्ट टेन्सआव बेनिफ्राय जोंहा नै पास्ट टेन्सआव जों मा बाहायगोननो वाज वेयर बिन बेफोरबायदि सेन्टेन्सफोरखौ बाहायगोन बा बी भार्बफोरखौ जों बाहायगोन बा टु बी भार्बफोरखौ जों बाहायगोन आरो जों माने फिउचार टेन्सनि थाखाय बाहायजाथावना बी भार्बफोर सेल बी वेल बी बेफोरबायदिखौ जों बाहायगोन दा बेखिनियाव जों बुंगोन माने प्रेजेन्ट टेन्सआव बाहायजाग्रा भार्बनि महरफोर प्रेजेन्ट टेन्सआव बाहायजाग्रा फर्मफोरा मा जागोन एम इज आर बिं आरो पास्ट टेन्सआव बाहायजाग्रा बी भार्बफोरा जाबाय वाज वेयर बिन आरो जों माने फिउचार टेन्सआव बाहायजाग्रा दा फिउचार टेन्सआव बाहायजाग्रा माखासे बी भार्बफोर दङ सेल बी विल बी बेबायदिफोरखौ जोङो माने बाहायगोन दा बिनि उनाव जों माने पास्ट पार्टिसिपल फर्मफोरखौ बाहायगोन आरो जों प्रिपोजिशन बाहायगोन दा प्रेजेन्ट इन्डेफिनिट टेन्सनि पेटार्नफोरखौ जों बेवहाय होनो सानदों दा प्रेजेन्ट इन्डेफिनिट टेन्सनि पेटार्नफोरखौ नाय पेटार्न जोंहा वानाव होदों नाय पेटार्न एक्टिभानो साबजेक्ट प्लास पास्ट फर्म प्लास अबजेक्ट प्लास आदार्स जायो जों प्रेजेन्ट इन्डेफिनिटआव जुदि लिरोब्ला जोङो मा जागोन फार्स्टआव बोरै जायो मोनसे एग्जाम्पल आइ रिड ए बुक होबाय बेयाव मा जागोन बेयाव आइआ जागोन जोंहा साबजेक्ट रिडआ जोंहा प्रेजेन्ट फर्म आरो ए बुकआ जागोन जोंहा मा अबजेक्ट जागोन बेवहाय अबजेक्ट दा बेखिनियानो बुजिनो गोनां दा बेनिफ्राय मा होनना बुंदों पेसिभ भइस जुदि चेन्ज खालामनो गोनां जायोबा मा जायो अबजेक्टआ साबजेक्ट फर्म प्लास एम इज आर प्लास पास्ट पार्टिसिपल प्लास प्रिपोजिशन प्लास साबजेक्टआ अबजेक्ट जागोन जोंहा अबजेक्टआ मा जागोन दे ए बुकआ मा जाफैगोन बेयाव ए बुकआ जोंहा दहाय लिरनायाव अबजेक्टमोन बेयो ए बुकआ मा जागोन जोंहा साबजेक्ट जाफैगोन ए बुक बिनि उनाव जेखि जोंहा माने मिलायथावना एम इज आर बेनि गेजेराव जों मा नागिरगोन सिंगुलार ना बा प्लुरेल फर्माव दङ बेखौ नायनानै जों मा बाहायगोन बी भार्बखौ बाहायगोन बेयाव जोंहा इज बाहायगोन इज बेनि पास्ट पार्टिसिपल फर्माव मा जागोन रिडनिया रिडआनो थागोन रिड बेनि मा जागोन बाय मी दा बेखिनिखौ जों बाहायगोन इउज खालामगोन जों पेसिभ भइसआव दा नेक्स्ट जोङो माने एग्जाम्पल लानोसै दा एग्जाम्पलाव मा होगोन जोङो एग्जाम्पलाव नाय एक्टिभ भइस आइ रिड ए बुक बेवहाय आइआ जोंहा साबजेक्ट रिडआ जोंहा बेयाव मा होनगौ आं दहायनो जोंहा प्रेजेन्ट फर्म आरो ए बुकआ जोंहा मा जागोन अबजेक्ट दा बेनिफ्राय जों नायब्ला मोनथिगोन जोङो जुदि माने पेसिभ भइस खालामनो गोनां जायोब्ला मा जागोन ए बुक इज रिड बाय मी दा बेवहाय जों बेखौ बेबायदि लिरनाय जागोन दा जों बेनि थाखाय जों माने बारा गाब्रायनाङा जोंहा माने भइस हिसाबै एसे माने गोरलै बेखिनि समावलासे जों गोरलैखौनो मोनदों नङा होमब्ला जुदि नोंथांमोना बुजि मोनदों प्लिज लाइक खालाम आरो साबसक्राइब शेयार खालामनो दाबाव दा नेक्स्ट जोङो मा नायगोन NB1आव नायनि जों मा होदों बेयाव मोननैसो NB मिथिनो गोनां खौरांफोर होदों एसखौ जों माने साबजेक्टआव आइ उइ इउ हि सि राम एक्सेट्रा गोबां
काउ बेफोरबायदिबो जों मा जागोन साबजेक्ट आरो पि प्रिन्सिपाल भार्बआ जागोन डु प्ले सिं इट रिड आरो गोबां आरो एक्सेट्रा गोबांफोर दङ दा अबजेक्टआव जों मा ए बुक दा वाक ए साम बेबायदि माखासे बाहायजाथावना अबजेक्टफोर बा अबजेक्ट उनाव लिरनायफोरखौ जों मा बाहायगोन अबजेक्ट फर्माव बाहायगोन आरो बिनि उनाव जों माने प्रिपजिसन लिरगोन प्रिपजिसना जाहैगोन जोंहा नै बाय टु बायखौ बहा बाहायो टुखौ बहा बाहायो बेबायदि जोङो मिन्थिगोन जों बेसिकेलि माने टुखौ बोरै बाहायो दा बेनि थाखाय जों माने एसे कनसेप्टखौ नांगौ बा बुजिनांगौ बहा बाहायनांगौ दा बेखौ नोंथांमोना जोंनि माने भिडिअखौ जुदि नायोब्ला थारैनो माने बुजि मोनगोन दा भिडिअखौ आं बांद्राय लं खालामाखै सर्टेन खालामदों दा जों माने सर्ट भिडिअआवनो माखासे कनसेप्टफोरखौ क्लियार होग्रोदों दा बेनि उनाव जों माने मोजाङै माने आरो पेटार्न्सफोरखौ बुजिलांनो थाखाय नाजाबावगोन आरो होलांगोन नाय एक्टिभ फर्म पेसिभ फर्माव जों माने जुदि नेगेटिभ सेन्टेन्सआव जायोब्ला नेगेटिभ सेन्टेन्सनि महर होयोब्ला जोङो नेगेटिभ सेन्टेन्सनि बे नेगेटिभ सेन्टेन्सनि महर होयोबा जों एक्टिभनिफ्राय पेसिभ भइसआव बोरै लिरनाय जायो ना बिनि फर्मखौबो नायो एक्टिभ फर्म पेसिभ फर्म डु नट एम इज आर नट बेबायदि जागोन जों माने एक्टिभआव जोङो डु नट होबा I do not read this book होबा जोङो मा जागोन बेयाव do not जागोन this book नि थाखाय जों मा बाहायनांगोन बेयाव जोङो मिलायनाय बाहायनांगोन बा a book होगोन जोङो I do not read a book is not read by me बेफोरबायदि जों माने बाहायगोन ओमफ्राय जों माने does not बाहायबाबो जोङो मा बाहायगोन does not बाबो नैया does not बा जोङो माने सिंगुलार फर्माव जों माने डासखौ बाहायनाय जायो बेनि थाखाय जोङो एम इज आर बेनो इउज जागोन जोङो मात्र बेयाव फर्मा बेलेग जागोन स' जों गाब्रायनो गोनां गैया जों नेगेटिभ फर्माव बेबायदि फर्मखौ इउज खालामगोन जियानो जा नोंथांमोना जुदि जों केयारि खालामबाय था बा जोंनि चेनेलाव फैबाय था नोंथांमोनखौ जों माने गोरलैयै बुजि मोननो नाजागोन दा जों मोननैसो बिदिन्थि लादों नै शी डाज नट रिड ए बुक इज नट रेड बाय हार नङा होमबा सिनि बदलै जोङो हार बाहायदों ए बुकआ जों माने साबजेक्टआ अबजेक्ट जाफैबाय दा बेवहाय नोंथांमोना बुजिदों बुजियाखै जोंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आरो कमेन्ट बक्सनि दारै जों नोंथांमोन गेजेराव दा कमेन्टफोरा फैयोबा जों माने सिरियालै बुजायहोनो नाजागोन दा बेबायदिनो नेक्स्ट मोनसे दंबावो नै आइ डु नट नो हिज नेम इज नट नन बाय मी बा नन टु मी जोंहा मानो ननदों बेसिकेलि जोङो न'दो जों मा बाहायनाय जायो टु प्रिपजिसनखौ बाहायनाय जायो दा बेखौ गोसोआव ला जुदि टु भार्ब नन बा नो भार्ब थायोबा जों माने पेसिभ भइस खालामनायाव जों माने न'दो मा होगोन जोङो टु दा बेयो मोनसे जोंनि मोनसे गिदिर नट्स बे जोंनि थाखाय फिसा कनसेप्टनि फिसा मिस्टेक जायो दे एनिवे नोंथांमोनखौ आं बुजिबाय होनना सानो आरो जुदि बुजि मोनदोंबा प्लिज लाइक साबस्क्राइब शेयार खालामनो दाबाव थेंक्स गाइस